मानगोनां रनजन दैमारि बिथां जाय बिथाङा NDFB गायसनगिरि आफादगिरिमोन लोगोसे बावैसो जालांनाय BTR गोरोबथानि सागानगिरिमोन जे बिथाङा जेलावनो COVID-19 पजिटिभ मोनदों होननायखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों आरो खोनानो मोनदों बिथांखौ GMC आव लाबोदों होननानै दा बेवहाय आङो गिबियावनो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो कि बिथाङा गाहाम देहाजोंनो जेरैखि जाया रिटार्न जानो हागोन आरो बिथाङा जेबो खस्थ' मोननांनाय नङा दा बेखौ अबंलावरिनि खाथियाव आङो आरज गाबो आरो बेजों लोगोसे बेखौ खोनानानै आंनिफ्रायबो एबा जोंनिफ्रायबो जों नाजादों कि आसामनि जि हेल्थ मिनिस्टार बिथां सानै दङ बिथांनि जायखिजाया सासेखौ जोङो कन्टेक्ट खालामदों मैयानिफ्राय कन्टेक्ट खालामनो नाजागासिनो दङ आरो बिथांखौ जाहाथे मोनसे स्पेसियेल ट्रिटमेन्ट होनानै जेरैखि जाया थाबनो रिकभार खालामो आरो बेखौनो आङो हास्थायो कि बिथाङा मोजाङै सेफलि थानांगो बर' हारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांनि गाहाम देहाखौ जों अरायबो हास्थायो दा नैबे समाव बिथांनि जे थासारि बेखौ जोङो बयबो खोनानानै दुखु मोनदों नाथाय आंहा फोथायनाय दङ अबंलावरिनि अननायाव बिथाङा थाबनो हामफिननानै मोजां देहाजों अरायसम थानो हागोन आं बेखौ इसोरनि खाथियाव फोथायो।